खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' पाब्लिसिटी निउस चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो खौरां लानानै फैदों। दिनैनि गिबि खौराङाव दं बेसेन नाङै गथ'सा फावथाय मावबादा खुंदों लोरगि थियेटार ग्रुपआ। क'क्राझार बिएड फरायसालिमानि नांजाबनाय 675 नं थेङापारा गुदि फरायसालियाव 4 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम 20 साननि थाखाय 8 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। नैथि खौराङाव दं दिनै बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ दैबानाजों हा खुरखानायनि रादाब लानो चिरां जिल्लानि माख्रा दैनि रुगुङाव दावबायहैदों। हा खुरखानायखौ गोख्रै राहा लानाय जागोन आरो गोख्रै मावफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय सोमोन्दो गोनां बिफाननि मावख'गिरिफोरनो बिथोन हरनाय जादों होननानै मिथिहोदों। थामथि खौराङाव दं गरेस्वरनि थागिबि 60 बोसोर बैसोनि आसापुद्दिन राजकरआ 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बे समावनो नखरनि सुबुंफोरा हमनो हायो आरो गरेस्वरनि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामनो नाजाबोदोंमोन लांसुनिया आसापुद्दिन राजकरआ। ब्रैथि खौराङाव दं 4 आरो 5 जुलाइआव भुटानआ दै हगारनो हागौ होननानै एनडिआरएफ आरो एसडिआरएफआ फोरमायनानै होदों। लोगोसेयैनो रायजोनि बयखौबो सांग्राङै थानो खावलायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबायबा अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।